खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ 13 मार्चनिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानो थांगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमाया। बेखौ लोब्बा लाखिनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दिनेश ब्रह्म बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला देग्लायनि एबसुनि मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्था 2024-25 मायथाइनि थाखाय सेकेन्डारि लेभेलाव बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबार मोसाहारि आरो एलिमेन्टारि लेभेलनि थाखाय उदालगुरि जिल्लानि अरां धुपगुरि UNB मेम'रियेल ME स्कुलनि फोरोंगिरि बासिराम बसुमतारी बिथांमोनखौ सायख'बाय। बिथांमोनजों लोगोसेनो थांनाय 2024 मायथाइयाव साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि अरनराजा बसुमतारी, लाइमोन साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि सेल्फ मेड रानी, बर' गथ'सा थुनलाइयाव साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय फारजिन जेकमा मोसाहारिमोनजों लोगोसे पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाय डक्टर अनिल बर'मोनखौ एबसुआ फैगौ 57थि बोसोरसालिया जथुमायाव मान बावनाय जागोनखौ फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दिनेश ब्रह्म बिथांमोना। क'क्राझार बिसमुरिनिफ्राय उल्टापानि सरलपारा थांग्रा लामाखौ मैया बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होबाय MP जयन्त बसुमतारीया। जयन्त बसुमतारीया बे हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायथिदों दि थारैनो जों बिसमुरिनिफ्राय उल्टापानि सरलपारा थांग्रा लामाखौ मोननो हाबाय। गोलाव समसिम बे लामाया जोबोद गाज्रि थासारियाव दङमोन, नाथाय PMGSY नि गेजेरजों गासै 35 क्ररनि बे स्किमखौ जों मोननो हाबाय। बे खामानिखौ मोजाङै बानायगोन, जाय स्किमा मोनसे गोदान टेक्न'लजिजों बानायजागोन आरो बे टेक्न'लजिखौ दासिमबो आसाम नर्थ इस्टआव मावनाय जायाखै होननानै बुंथियो MP जयन्त बसुमतारीया। चिराङाव सासे गान्जा फालांगिरिजों सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। थांनाय मंगलबारखालि मोनाबिलिनि समाव बिजनीनि आमगुरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय फाथालमारियाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गान्जाजों लोगोसे सासे गान्जा फालांगिरिखौ पुलिसआ खानो हायो। हमजानाय फालांगिरिखौ फाथालमारि गामिनि सन्तार आली होननानै सिनायथि होदों आरो बेजों लोगोसे हमनो मोननाय गान्जाखौ 3.100 ग्राम जागोन होननानै पुलिस बिफाना मिथिहोदों। BTRनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय फिन दाबि दैखांनायखौ नुनो मोन्दों उकिल गगैखौ। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां BTC काउन्सिलाव जानाय रांबावजा जथुमायाव BTR गोजोन गोरोबथानि आरो बर' माहारिनि जौगाखांनायजों लोगोसे BTRनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय गोख्रों दाबि दैखांदोंमोन उकिल गगैया। बेखौ लानानै फिन आरोबाव MLA उकिल गगैया दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला जाय बर' MLAफोरा BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय फंसेबो बाथ्रा बुङाखै, नाथाय बे बाथ्राफोरखौ आं बुंदों होननानै बुंथियो आरो दिनैनि समाव रायजो सोरखारा BTR गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो नांगोन आरो बेनि सायाव दाबि खालामबोबाय थागोन होननानै मोनसे जथुमायाव बाहागो लानायनि गेजेरजों बे खोथाखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गावखौनो हिन्दु सुबुं होननानै हिन्दु सिख्लाखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांनानै लांखारनो नाजादोंमोन आसमत आली मुंनि सासे सुबुङा। नाथाय राङापारानिफ्राय हिन्दु सिख्लाखौ लांखारनानै अरुणाचल मोनैनि सिगाङावनो पुलिसजों खाजायो होननानै मिथिनो मोननाय जादों। BTRआव गोदानै मोनसे रेल लामा बानायनो थांगासिनो दङ। मिरु सोरखारा 3,500 कौटि रां खरस खालामनानै क'क्राझारनिफ्राय भुटान गेलेफुसिम थांनाय मोनसे गोदान रेल लामा बानायनो थांखि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला रेल लामानि जानथाइया क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम गासै 69.04 किल'मिटारसिम जागोन। सिमा बारायनायखौ फोनांजाबनानै साबसिन खालामनायजों लोगोसे मोन्नैबो हादोरनि सोमोन्दोखौ गोख्रोंसिन खालामनायनि थांखिजों बे थांखिखौ लानाय जादों। थांनाय 25 फेब्रुवारियाव गुवाहाटीयाव साननैनि हाबाफारिजों जानानै थांनाय एडभान्टेज आसाम 2.0 नि गेजेरजों बे खोथाखौ फोसावनानै होदोंमोन। गासै 69.04 किल'मिटार रेलवे लाइनआ खमैबो 3,500 कौटि रांनि खालामनाय खरसाजों आसामनि क'क्राझार रेलवे स्टेशनखौ भुटाननि गेलेफुसिम फोनांजाबगोन। मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे मावथांखियाव मोन 6 गोदान रेलवे स्टेशनखौ खालामगोन, जेरै बालाजान, बरुभाषा, रुनिकाटा, सान्तिपुर, दादगिरि आरो गेलेफुनि जौगाथाय दङ। बेनि अनगायैबो बिथायारि सानज'थाइ बिथांखियाव गोनांथार मोननै दालां, गं 39 आन्डारब्रिज आरो 11 मिटार मोननै आयदाफोर दङ। फाइनेल लकेसन सार्भेया दायो आबुङै जाफुंसार जाबाय आरो गनायथि आरो गोनांथार गुवारै मावथांखिफोरखौ गथायनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिल राजेन्द्रपुर गामिनि 45 बोसोर बैसोनि बासन्ति बसुमतारीया लामा आन्दायनानै नगाव जिल्लानि गुवाहाटी पुलिस थानायाव दंहैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बासन्ति बसुमतारीया ट्रेन गाखोनायाव उल्था फारसे गाखोनायाव नगाव जिल्लायाव मोनहैफ्लांदों। नगाव जिल्लानि मृणाल बसुमतारीया नुसननानै गुवाहाटी पुलिस थानायाव गथायनानै होयो। नखरनि सुबुंफ्रा बे सुबुंखौ नुयोब्ला
9678601657 आरो 7002655807 बे मबाइल नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। BTC-आव बावैनो गोदान राजखान्थि हान्जा सोरजिनायनि लामायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबरियाव इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पि-आ बिरिमोनलांनि मासि लानानै आफाद सामलायनायाव मैया मोनसे गेवलां मेल सावराय जथुम्माया जानानै थाङो। बे जथुम्मायाव BTC-आव थाबैनो इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पि-नि आवथायाव मोनसे गोदान राजखान्थि दोलो दानायनि सायाव गुवारै सावरायनो जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।